स्क्रिनाव नुनो मोननाय सावगारिखौ जानो हागौ गासिबो सिनायदों बे जादों 10th of November 2019 खालि जानानै थांनाय प्राइमारि टेट एग्जामनि क्वेश्चन पेपार नाथाय गिख्रंथाव लाजिथाव बाथ्राया नैबेसो बे क्वेश्चन पेपारनि बर' बिजोंनि सोंथिफोरखौ सोरबायदि सानथ्र'हायै डिग्रि गोनां सुबुंफोरा राव दानस्लायनाय MA BA पास खालामनाय सुबुं ना माबेबा बुहुम फरायसालि प्रफेसार ना माबेबा फरायसालिमानि बिबुंग्रा ना सोरबा हागुरा पादुरा ओरैनो सा साज्रां MA BA पास खालामना थानाय बेकार सुबुङा राव दानस्लायनाय बे क्वेश्चन पेपाराव बर' सोंथिफोरा ओरैबायदि सानथ्र'हायै लाजिथावना मुगैथावना गोरोन्थि जादों आंनि माहा बियो बे क्वेश्चन पेपार दानग्रा सुबुंनि सावगारिखौ नैबे भिडिअ दिन्थिनो हादिया आं सरि फर देट फै जों गिबियाव नायनोसै पेपार 1 माने LP सेक्सननि 37 सोंथि फारि नाम्बारखौ सोंथि फारि नाम्बार 37खौ नोंथाङा जानो हागौ बांसिनानो बे जेंनाजों मोगा मोगि जानांदों खालि होननाय बे सोदोबनि ओंथिखौ नुनानै बे सोंथियाव नोंथांमोना नुनो मोनदों खालि सोदोब नाथाय खालि सोदोबनि ओंथिया मा हयथ' जोंनि फरायसाफ्रा रावबो मिथियाखैमोन दिनै गोदान सोदोब जोङो टेट एग्जाम होनो थांनायनि गेजेरजों सिनायनो मोनबाय खालि माने लायनो एरिया जों आगोलाव मोनदोंमोन खालि माने माबा मोनसे दैहुनि खालि माबा माबि खालि खिन्थु जोङो मोनदोंमोन एरियानि ओंथिया बर'आव दब्लायथि नाथाय जों दिनै टेट एग्जामनि कुइसन पेपाराव नुनो मोनबाय खालि माने लायनो एरिया हाब बोरै जानांगौ फालाय बिलाय नोंथाङा गोदान सोदोब सोरजिनायनि गोदान माबा जन्त्र फरायनिफ्राय बायना लाबोदों नामाब्रा गोसो जाबानो गोदान सोदोब खनखांनानै जानला मानला पेपारफ्राव बाहायलाबायनो दाना जों थांनोसै नोंथांमोना नुनो मोनदों स्क्रिनाव सोंथि फारि नम्बर 30खौ जोंहा मोनसे गोरोन्थि थांबाय दाना जों थांलायनोसै नेक्स्ट कुइसन नाम्बार बे जाबाय सोंथि फारि नम्बर 30खौ इंराजियाव बुंदों विथ साइड्स 4 मिटार इच मोनब्रै आखान्थि समान 4 सेन्टिमिटार गोनां आखान्थिफोर होनना बुंदों आरो जोंनि बर' रावनि राव दानस्लायगिरि राजाया बुंदों 4 मिटार खना बर्गजों साइड्सखौलाय बोरै खना होनना मोनलायखि बिलाय जोंहा LPनिफ्राय फराय साइड्स माने आखान्थि होनना मोनबाय थादोंमोन दिनै जोङो टेट एग्जामनि कुइसन पेपारनिफ्रायसो सोलोंबाय साइड्स माने लायनो खना बर्गजों 30 कुइसन नाम्बारा बेखौ बुंदों अबस्से गोरोन्थि कुइसननि थाखाय बिथाङा सोरजोंबा कन्ट्रेक्ट खालामना लादोंबो जानो हानाय जों बेखौ मिथिस'हालिया बेबायदि गोरलै ट्रेन्सलेसनखौ LP आरो ME स्कुलनि फरायसाफ्रानो हायो नोंथाङा सानो नोंथाङा मानो हादिया ना नोंथाङा जाम्बा ना नोंथाङा अलसिया ना नोंथाङा जेबो केयारलेस ना नोंथाङा बर' हारिनि जोलैनि हांगा बेल' नङा दानिया नायदो सोंथि फारि नं 42 थारैनो बै बर' बिजोंनि ट्रेन्सलेटरा जेबोखौनो रोंथारमारा नामा रोङा थिगैनो दं जोंहा बुंनांगौ गैया नाथाय नोंथाङा टेट एग्जामनि पेपार दाननायनि बिबानखौ मानो लानांगौ ना नोंथाङा भिखारि बायदि गरनैसो थाखाखौनो गारनो हायिनि थाखाय बिबानखौ लादों दा नोंथांनि गरनैसो थाखानि लबनि थाखायनो गोबां रोजा बर' फरायसाफ्रा बे आनजादाव पास जागोन ना जाया बेनि जेबो थिरांथा गैया जानानै फैबाय बेल' नङा फैदोंना जों थांनायसै सोंथि नाम्बार 42खौ जों नायलायनोसै इंराजियाव बुंदों डायमिटार अफ ए सिलिन्डार आरो बर'आव सोलायदों जोंनि बर' राव दानस्लायगिरि राजाया हासुंनि खालि कुइसन नाम्बार 37आव मोनदोंमोन एरियानि ओंथिया खालि दानिया जों मोनलायबाय डायमिटारनि ओंथियासो खालि वाव माबायदि राव दानस्लायगिरि बर' फोरोंगिरि बिलाय जेबोखौनो रोंथारमारा नामा एक्चुअलि नोंथांनि बेबायदि राव सोलायनाया थारैनो जोंनि बर' हारिनि फरायसाफोरनि थाखाय जोबोद खैफोद गोनां जानानै फैदों नोंथाङा पेपार दाननाय समाव हुसियार जानांगौमोन नोंथाङा पेपारखौ राव दानस्लायनाय समाव हुसियार जानांगौमोन जाहाथे मोनसे सोदोबखौनो जों मोनबोबाय थानाय जाहाथे पुरना सोदोबफोरखौनो बाहायो नोंथाङा जाहाथे बेबायदि गोदान श'रुमनिफ्राय लाना फैनानै सोदोबफोर गोदान बाहायामोन दा नोंथाङा नायदों जोङो 37 नाम्बार कुइसनाव मोनदोंमोन खालि माने एरिया दिनै नोंथाङा 42 कुइसन नाम्बाराव नोंथाङा बुंलायबाय डायमिटार अफ ए सिलिन्डार हासुंनि खालि जों मोनदोंमोन डायमिटार माने खाव हांखो होननानै नोंथाङा दिनै होलायबाय डायमिटार माने खालि एसेबां लाजिथावना बाथ्रा सि टेट एग्जामनि बै पेपार दानग्रा गेदेमा नोंथाङाथ' फोरोंगिरि जानायनि जेबो रोंगौथि गैया नोंथाङाथ' जेबो इलिजिबल नङा नोंथाङाथ' लामा दबथायाव सुइपार जानायनिसो खामानि मावनो थाखाय जेबो समायसोगारो दानिया नायदो सोंथि फारि नं 56 बबे रिपुटेड श'रुमनिफ्राय दिहुनब्रबना लाबोलायखो बे गोदान सोदोबखौलाय दिनैसो गोदान वार्ड मोनसे मोनलायबाय कम्पोजाइट माने दाजाब या गोनां बापरे बाप चाइनिज वर्ड दाजाब या गोनां कम्पोजाइट माने जों मोनदोंमोन कम्पोजाइट माने रोदा अनजिमा 1 थाखोनिफ्राय जेब्ला जोङो 5 थाखोनिफ्राय फराय दिनैसिम फरायबाय कम्पोजाइट नाम्बार माने रोदा अनजिमा दिनै टेट एग्जामनि कुइसन पेपारनिफ्राय बुजिनो मोनबाय कम्पोजाइट माने दाजाब या गोनां भेरि सिम्पल बेल' नङा जों थांबाय थानायसै गोरोन्थिनि जोबनो गैया पेपार मोनसेयाव जुदि बेबायदि जोबनो गैयै गोरोन्थि नुयोब्ला बेनि
सोंथियानो जुदि गोरोन्थि जायोबा बिनि एन्सारफ्रा बोरैहाय थार जानो जों दा थांसै नेक्स्टआव दाना नायलायनोसै जोङो सोंथि फारि नं 5 जों नायलायनोसै इंराजियाव दं 1/3 of 1 number माने मोनसे अनजिमानि 3 बाहागोनि 1 बाहागो जोंनि बर' रावनि राव दानस्लायगिरि राजा बिथाङा बुंदों 1 बाहागोनि 3 बाहागो लायनो 1 बाहागोनि 3 बाहागो 1/3 of 1 number माने 1/3 of 1 number माने 1 बाहागोनि 3 बाहागो थारैनो बे मा जानांगौ 3 बाहागोनि 1 बाहागो जानांगौ हुसियार किन्तु बर' फरायसाफोरा फेल जायोब्ला बेनि दायनिगिरिया नोंथाङानो जागोन पेपार दानग्रा बर' टेट एग्जामनि बर' पेपार राव दानस्लायग्राया दायनिगिरि नोङो सल रेसपन्सिबिलिटी हैव टू टेक इफ द मैक्सिमाम बर' स्टूडेंट्स फेल द टेट एग्जामिनेशन दाना नायदों सोंथि फारि नं 55 मोनसे नङा मोननै नङा गोबां सोंथिफोरा गोरोन्थि जानानै दं जों दा थांसै दानिया सोंथि फारि नं 55 आव इंराजियाव दं किप्स उइथ साइड 6 सेन्टिमिटार माने 2 सेन्टिमिटार आखान्थि गोनां घनक जानांगौ दाना नायसै बर' मा लिरदों जोंना जाम्बासियान राव सोलायगिरिया दानस्लायबाय बिथाङा 2 सेन्टिमिटार खना गोनां दानाबा साइजखौनो खना होनना बुंबाय खालायबाय जों मोनदोंमोन साइज माने आखान्थि दिनै बिथाङा टेट एग्जामनि कुइसन पेपाराव लिरबाय साइज माने लायनो खना जोबोर लाजिथावना बाथ्रा दानिया साननो गोनां बाथ्राया जादों मोनसे साबजेक्टनि मोनसे एग्जामनि मोनसे साबजेक्टआवनो जुदि एसेबां गोरोन्थि थायोब्ला आरोबाव मोननै मोनथाम साबजेक्टआव बेसेबां गोरोन्थि थानांगोन आरो बेबायदि पेपाराव सोंथिफ्रानो माखासे गोरोन्थिब्ला बै गोरोन्थि सोंथिफोरनि एन्सारफोरा बेसेबां कारेक्ट जागोन बेसेबां कारेक्ट होनो हागोन बे बर' हारिनि थाखाय गोबां गिख्रंथाव आरो गोबां लाजिथाव आरो गोबां माने साननो गोनां बाथ्रा मानोना बर' हारिनि फरायसाफ्रा ओरैनो गुबुन हारिनि रुजुनायाव जोंनि इन्टेलिजेन्ट क्वाइसन जोंनि मेन्टेल एबिलिटि जोंनि केपासिटि जोंनि एप्टिटिउड ओरैनोबा खमखा नाथाय बेबायदि माने अल आसाम बेसिसाव माने जेराव जेनेरेलबो थायो एसटिबो थायो गासै खथायानो थायो बेबायदि मोनसे अल आसाम केटेगरिनि गेजेराव खुंजानाय मोनसे एग्जामाव जुदि बर' मानसिफोरनि बर' मिडियामनि कुइसनाल' गोरोन्थि फैयोब्ला गुबुन मिडियामनि सोंथिफोरा इसेबां बरिया थारैनो फैयोबा जोंनि बर' मिडियामनिल' कुइसनफ्रा गोरोन्थि फैयोब्ला सोर मानसिया फेल जागोन हारसाफ्रा फेल जागोन जानो हारसाफ्राथ' फेल जानाय नङा जोंनि बर'फ्रानो फेल जागोन जोंनि बर'फ्रा फेल जायोबा मा जागोन जोंनि बर'फ्रा फेल जायोबा जोंनि बर'नि मास्टारनि आंखाल जागोन फोरोंगिरिनि आंखाल जागोन जोंनि बर' फोरोंगिरिनि आंखाल जायोबा जोंनि बर' बिजोंनि फरायसाफ्रा थांना थानाय नङा आरो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थांनानै थायाबा जोंनि बर' बिजोङा थांना थानाय नङा जोंनि रावा थांना थानाय नङा जोंनि हारिया थांना थानाय नङा जोंनि हारिया मोनसे समाव स्रा लाङो बेनिखायनो बेयो जोंनि सांग्रां जानायनि सम हे प्रफेसार नोंथांमोन हे लेक्सारार नोंथांमोन हे फोरोंगिरि नोंथांमोन गियानि जिबि जुगिनजिलेक्सियेल नोंथांमोन जाहाथे नोंथांमोना सांग्रां जायो नोंथांमोना जाहाथे 22 डिसेम्बर 2019 तारिख खालि जानो गोनां हाई स्कुल टेटनि कुइसन पेपारखौ बेबायदि दाना आरो नोंथांमोना जाहाथे बर' फरायसालिफोरखौ खैफोदाव खोख्लैया स' फ्रेन्ड्स बे भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालाम जाहाथे साफ्रोमबो बर'नि इन्टेलेक्चुवेल साफ्रोमबो प्रफेसार लेक्सारार जायफोरा कम्पिटिटिभ एग्जामनि बर' मिडियामनि कुइसन पेपार थानो बिथांमोना जाहाथे बे भिडिअखौ मोनो आरो साननो गोनां जायो बेखायनो बे भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालाम जाहाथे सासेबो बर'आ बे भिडिअखौ नुवालासिनो थाया आरो सासेबो लेक्सारार प्रफेसार टिचार्स आरो फरायसाफ्रा बे भिडिअखौ नुवालासिनो थाया ओरैबायदि शेयार खालाम भिडिअखौ अके इनि भिडिअ लोगो मोननायजों दिनै गोजोन्थों